फैद' नांगौबा थिखोना हरनोसै गारियाव फैद' लाबो आं हा दा थांगोन लाबो सोरनावबा हर थाइसे मोनबा बेयाव थांसै आं बेखौनोथ' फैदो बैयाव माबा मोनसे खालामनानै हरनोसै ना फै बिदि गोदाव सोराव उन्दै लानानै नायलोगोफोर बियो थिखाय बास बारनिफ्राय फैदोंमोन बियो लामायाव गारिजों माने गारियाव फैसा गोमादोंनो सोरबाफोर सिनायोबा बेखौ लाइक आरो शेयार खालामनो बियो क'क्राझाराव थांगोन क'क्राझार थांगोननो माने थिपखाय बास बारियाव बिब'नाव थांदोंमोन जिनिसा ओमफ्राय बाव नापितनाव लोगो मोनबाय दा ओमफ्राय फैसाया गारियाव गोमादोंनो मानसिया क'क्राझारनिनो क'क्राझार मा जायगामोनलाय हा लाटागाव क'क्राझार लाटागावनि औ ओमफ्राय दा बास बारियाव बिब'नाव थांदोंनो दाखालिनो ओमफ्राय दा बिब'निफ्राय फैबाय दा ओमफ्राय गारियाव गावलाय फैसाखौ गोमाबोजोबदों होनदों दा क'क्राझार लाटागाव थांगोन आं होनबाय आं गारियाव थिखोनानै हरनोसै फैदो आंनावबो खरसा खालामजोब्बायना आङो सासे मानसिनाव लानानै हरनो होनबाय दा बेखौबो थाङा दा गोदाव सोराव बे गथ'खौ लानो सानसेनो आं होनबाय न'आव जोंनाव थुगदो नांगौबा दा क'क्राझारनि मानसि मेरला दङ माबा मोनसे बेबस्था खालामनानै जों हरगोन होननानै जोंथ' बेखौ जेबो खालामनाय नङाना दा बिब'नाव थांदोंबाथ' दा बिब'नि नाम्बार सोंबाय बिब'नि होनो रोङा फिसायनि नाम्बार सोंबाय फिसायनिबो होनो रोङा दा बेबायदि अबस्था जानानै दङ दा जोंनि बर' फिसाफ्रा बेबायदि गोदाव सोराव आलाय दालि थायोबा बेसो जादों माने बियो आखायाव केस लुबैदोंमोनदां ओमफ्राय आंनावथ' आखायाव केस गैया फैसाया बेबायदि अबस्था जानानै दङ दंबासो नाम्बारबो गैया जेबो गैयाबा दा होजोंहायबो खोन्थाहरफिनो फै नांगौबा गारियाव थिखोना हरनोसै जोंनाव थाङाबाबो फैद' थांगोन दा नों सोरनाव मोनो बिदि फैसा लानानै न'आव थाङाबा बेनोथ' फैसाखौबो होनानै ओमफ्राय न'आव थाङाबा बेसो बेनिखायनो सोरबा सिनायोबा बेखौ लांफैनो हागोन क'क्राझार लाटागावनि लोगोफोर जों बर'फ्रा माबायदि आलाय आदानि गोदाव जानानै बिनि हासबेन्ड बिनि बिदा फंबाय बिमा बिफा बियो गसाइगावआव बे मानसिया गरजाननिसो जाहैदों गसाइगाव गरजाननि ओमफ्राय बेयो उन्दैयावनो हाबा जादों जाहैदों बांद्राय उन्दै माने बिदि एसे उन्दैयावनो ओमफ्राय बिदिनो उन्दैयावनो हाबा जानानैहाय फिसा सानै जाहैदों बेहा बे गेदेर दंबावो सासेबाव नैबे उन्दैसिन बिदिनो नैबे उन्दैखौ लानानै बिदिनो फैसा बिलाबायखायो जाहैदों एखमबा ओमफ्राय आंबो बारा मोजाङै मिन्थिया आरो होमबाबो जा एसे मिन्थियो नोंथांमोननो आं इनफरमेसन लाबोबाय आरो ना नङाबा नोंथांमोना टेनसन जागोन ना जोंनि बर' फिसा अबेनि हालाय हाफाय बेबायदि होननानै खर'आ थिग गैया खोमा बारा